थारैनो बर' बिजोंजों फरायनानै गोबां गुबुन हारिनि फरायसाफोरखौ देग्लायनि मेट्रिक आनजादाव मोजां नम्बर लानायखौ उथ्रिसार जानो हानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय साफागुरि कख्लाबारि गोजौ फरायसालिनि सासे अनजालि गरह मुंनि फरायसाया बिनि बिदिन्थिखौ होदों। फरायसा अनजालि गरहआबो जादों साफागुरि कख्लाबारि गामिनि थागिबि बिफा दिउआरु गरह आरो बिमा रत्नि गरह मुंनि असे फिसा। बे फरायसाया बर' बिजोंजों फरायनानै बर' आयदायाव आरो समाज बिगियान मोननै आयदायाव लेटार मार्क लाखिना गासै 402 नम्बर मोननो हानानै उथ्रिसार जानो हादों। बेखौनो मोजां मोननानै बाक्सा जिल्ला एबसुआ फरायसा अनजालि गरहखौ बरायहैनायजों लोगोसे दिथागिरि बिमा बिफाखौ मान बावहैदों। बर' हारिनि माखासे सुबुंफोरा गावनि बर' बिजोंखौ गारनानै गुबुन बिजोङाव फरायो, नाथाय थारैनो बेबादि गुबुन हारिनि फरायसाया बर' बिजोंखौ बजबनानै गोसो होना फरायनानै मेट्रिक आनजादखौ गाहाम नम्बर लाखिनानै उथ्रिसार खालामनो हानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव होननानै जों बुंनांगोन। बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे जिसिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय दावथारा धर्मपुर गामिनि अनजालि गर बिनानावा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन खालामनो हानायखौ जों जोबोद गोग्गानाय मोनदों। मानो होनबा बिथाङा बर' मिडियामाव फरायनानै आरो बर'आव लेटार लाखिनानै फार्स्ट डिभिजन जानो हादों आरो बिनि थाखायनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अनजालि गर बिथांजोखौ जोङो साबायखर बावनो आरो मान बावनो थाखाय बेवहाय फैनाय जादों। आरो जों बेहाय फैनानै नुफैदों जे बिथांनि न'खरा जोबोद खस्थ'यै सोलियो। बिफाया दिनै दैज्लां मेट्रिक होबाय थानायाव बिफाया जे रुंसारि जालांबाय, बेजों लोगोसे बिफानि जे बेमाराव जे दाहार नांनाय बे दाहारखौ सुख'नो थाखाय दिनै बिमाया अन्ध्र प्रदेशआव कम्पानियाव खामानि मावदों। दा बे गासैबो खोथाखौ मिथिनानै जों दुखु मोनदों आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो जोंनि जिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अनजालि गर बिथांजों जेब्लासिम फरायगोन जोङो बिथांखौ सहाय खालामनो थाखाय जेब्लाबो थियारि आरो इयुनाव जाहाथे बिथाङा जि गावनि साननाय नार्स जानो होननानै बुंदों बे नार्सआ जाहाथे जाफुंसारो, नार्सखौ जों जाहाथे इयुनाव फरायनो हायो बिनि थाखाय जों जेब्लायबो सहाय सुजुग होलांगोन आरो जे बिथांनि जे साननाय हनाया जाहाथे इयुनाव जाफुंसारो। মা ক'ত থাকে? এই ঘৰত কোন কোন থকা তোমালোক? ৰন্ধা বঢ়া আৰু ঘৰৰ খৰচ পাতি কোনে দিয়ে? কিমান অসুবিধা হয়? তোমাৰ সপোন কি আছে এতিয়া ক'ত নাম ভৰ্তি কৰিবা? তুমি কিহত লেটাৰ পাইছা? পঢ়া শুনা কৰি তুমি কি হ'ব বিচাৰা? আৰু আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ইমান সন্মান দিছে, তোমাক মৰম দিছে, ভাল লাগিছে। ক'বা তেওঁলোকক কিবা? আদিবাসী ছোৱালী কিন্তু বড়ো ভাষাত লেটাৰ পাইছে, এইটো কি কয়? আদিবাসী বেলেগ জাতীয় হ'লেও কিন্তু আমাৰ বড়ো মিডিয়ামত পঢ়ি কিনে যে কিমান নাম কৰিলে সেইটো মই বহুত ধন্যবাদ দিছোঁ। আমি দেখি আহিছোঁ যে মা বাপেকৰো মায়াকো বহুত কষ্ট কৰিছে নহয়, অলপমান এনে পইচা পাইছে যেনিবা যিখিনি ঘৰ বনোৱাতে বহুত টকা গৈছে, মাটি চাটি বন্ধুক দিব লগা হৈছে, তাৰে মাজতে আৰু ছোৱালীক পঢ়া শুনা খৰচ দিবা দি কেনে মায়াকে বহুত কষ্ট কৰি কেনে नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक
एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360